खुलुमबाय। दिनै सानसेयारि बड'सा खौरांलाइनि रंजालि गथ'फोरनि सौरा आयदायाव गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि जिउ मुलुगनि देरसिन सुबुं बाक्सानि अनजालि सर्गियारिनि आं आरो सोदोब क'क्राझारनि बेलारोम बसुमतारिनि मा रावजों आरो बाक्सानि रैदोम बर'नि जावजा खन्थाइया सेबखांजादों एबा फोसावजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांमोननि बेसेन गोनां लिरथिखौ अराय दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।